लोगोफोर नेचार पाब्लिकेसनाव नोंथांमोनखौ फिन बरायबावबाय। दिनैनि बे भिडिअ'आव नोंथांमोना नुनो मोनगोन साख्रिनि रादाब हठात जब निउस। बेयाव नुनो मोनदों नोंथांमोना पस्ट अफिसनि साख्रि, बाहाय गासै 919टा पस्ट दङ। लास्ट डेटआ नोंथांमोननि थाखाय 2 फेब्रुवारि 2020आव आरो बे केटेगरि हिसाबै ST आव 87टा पस्ट दङ, नाथाय बियो आसामनि न'। बेनिफ्राय नुनो मोनगोन गासै फारियै पस्टनि मुं, ब्रान्च मास्टार, ब्रान्च पस्ट मास्टार, ब्रान्च एसिस्टेन्ट पस्ट मास्टार आरो मोनसेया जाहैबाय डाक सेवक। बे गासै मोनथामनि ब्रान्चआव हिसाबै बाहाय साख्रिनि पस्ट दङ। नोंथांमोना फारियै गासैयाव बबेयाव मोनसेयाव गोसो बयबो हागोन आरो टटेल मोनथामखौबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हानाय जागोन। दा बेबायदिनो गुबुन गुबुन भिडिअ मोननो थाखाय मोनबाय थानो थाखाय नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा खालामनानै ला। बेनिफ्राय नुनो मोनदों बिनायसानि रोंगौथि अर्थात क्वालिफिकेसना जागोन मेट्रिक पासल', अनलि मेट्रिक पास। बेनिफ्राय नाथाय सायख'नाया मेरिट लिस्ट जागोन पार्सेन्टनि सायाव। बेनिखायनो खम सम पार्सेन्टनिया हराबाबो जायो, हरनो गोसोबा हरजायो, नाथाय बेयाव टपनिफ्राय लाबोनानैसो बेखौ मेरिट लिस्ट सायख'नाय जागोन आरो। जिहेतु बर'आव एसेग्राब बुरजा गैया बा ST हिसाबै पार्सेन्ट हिसाबै हरनाय हरैबो थायो, बेनि थाखायनो ओंखायनो साफ्रोमबो हरनो हायो, जेबो नङा। बेनिफ्राय नुनो मोनदों नायनो गोनाङा जाहैबाय ओनसोलारि राव हथात रोंगौथि थानांगोन होनदों। ओनसोलारि राव रिजनेल लेंगुवेजखौ जेरै BTC आवबा बर', ओमफ्राय बराक भेलियावबा बेंगलि आरो आदार्सआवबा आसामनि बेलायाव आरो एसामिसखौ रोंथारनांगोनखा। दा बेखौ बर' हिसाबै जोंहा रोंखाजोबगौ, मोनथामखौबो फ्राय रोङोआनो आरो BTC बासिफोरा बर'खा। बेनिफ्राय एसामिसआथ' कम्पालसारि रोंखायोखा बेखिनि। नाथाय सरकारि बादियै बुंनाय बादियै जोङो एसामिसखौ जोङो बुंनायल' नङा, लिरनोबो सोलोंनांसिगोन, लिरनोबो रोंनांगोन। बेनिखायनो लिरनायखौबो बाहाय लालांफागासिनो दङ सरकारा। दा बे हिसाबै जोङो लिरनोबो सोलोंनांगोन। बेनिफ्राय नैबेखौ खनसे बुंफिननो नागिरदों, नोंथांमोना बेखौ फ्राय बुजियाखै जानो हागौ। सेलेक्सन प्रसेसा बाहाय कम्पिटिटिभ एग्जाम बा मेरिट माल्टिपल चइस कुइसन थानाय बेबायदि माबा मोनसे कुइसन बा रिटेन बा इन्टारभिउ जानाय नङा। बेयाव नोंथांमोननि थाखाय होखानाय दङ गासिबो मेरिट लिस्ट अर्थात पार्सेन्टनि सायावनो बेस खालामनानै टपनिफ्राय लाबोनानै लिस्ट सायख'नाय जागोन, बेनिफ्रायनो बानायनाय जायो। बेनिफ्राय एप्लाइ खालामनाया अनलाइन, गोसोबादि हायो बेखौ मबाइलावबो हायो। नोंथांमोना मबाइलखौ गुगोल क्रोमआव डेस्कटप मुड होनानै लानानै नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामोबा कम्पिउटारजों सेमानो जागोन। जुदि नोंथांमोना रोंखायोबा बानाय आरो रोङाखैब्ला सोलोंबानो जाबाय, जेबो नङा। बेनिफ्राय एप्लाइ खालामनायनि लिंक आरो एडभार्टाइजमेन्टनि लिंकखौ नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव होनाय जादों, बेयाव हाबनानै नोंथांमोना फारियै नायना लानो हानाय जागोन। बेनि अनगायैबो नोंथांमोननि थाखाय डिसक्रिपसनाव गोबांथार भिडिअफोरा दङ, नोंथांमोना बेयाव लिंकनि गेजेरजों थांनानै नायनो हानाय जाहैगोन। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम, मोजां मोनाखैबा डिसलाइक खालाम, जेबो नङा। कमेन्ट बक्सआव कमेन्ट होबानो जाबाय। गोजोन्थों।